हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो। जों दा दंफैयो उदालगुरियावहाय, डिस्ट्रिक्टनि ब्रह्म मन्दिर बियो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय बेहाय फुजा होनो फैदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। आं देखायलांनो नाजागोन। बिराद बरिया जाखाबाय, दिनैसो फार्स्ट टाइम। मोजां नुखादों। आयौ, ओमफ्राय सेन्देला माथो सिनायलायनाय नङा दे। मा समाव मोनफैनाय? आधा घन्टासो जाबाय। जों स्कुटिजों फैदोंबा लासै लासै फैदों। जों दायो मन्दिराव हाबसै। नै बाजैमोनखौ लोगो मोनबाय, बाजैमोन फैदों। जों गामिना ओइहाय जिरायदों, र' थांनोसै आङो। सोर सोर फैदों बाजै? सोर सोर फैदों? बुरजाथार। खैजन जाखोखो? बुरजाथार माथो। मानसिफोर जाहांबाय नै लोगोफोर, दायो जयग' होनो आखायाव लासै। अर लगायबाय नै लोगोफोर।
लोगोफोर नै जयग' होखांबाय जोब्बाय नै लोगोफोर दायो जयग' होखांजोब्बाय फांखाखौ लाबोलाय गरम मोनबाय नै लोगोफोर एसे मोखाङाव होनानै सरि जयग' होखांजोब्बाय बयबो ओमफ्राय दायो बेहायनो जिरायना थाथ'बाय ओमफ्राय माखासे बोसोनफोर होनो नागिरदों जयग' होखांबाय नै लोगोफोर दायो थांनोसै जों ओंखारबोबाय प्रसाद जानोसै Niyo foto sabay jagas na. Nih proses apa aja ada ya? Sande budong Monday budong nih. Sande Monday. Langsung nyok udah dulu. Maya. Jini Sande nana. Video gue bikin ondan tonse logofer. Bye bye. Bye bye. Ang rumah talang